सोरलै भाइ नोङो बा नोंबो गोथै बारियाव जौ लोंनो फैलायलायदों आरो आंनाबो सासे लोगो थांदोंमोनलै साना भाजा लायनो गैया माथो दाबो फैरोङासैनो मोजां जाबायलै भाइ नोंखौ लोगो मोनबाय बेयाव येस बिराद मोजां जायगायावनो फैबाय नोङो हा मा होनदों अ आच्छा नों होनबा रायलायोबो माथो सिरिब्रा फंबाय एसे रायलायनांगौब्रा बबासो नंलायलांबायना आंनाबो लोगोना जाद्रायासैलै बेफोरखि गोथैबारिफ्रावखि जौ लोंनो लिंबाय बायो नालै मोजां जादों नों दिनै सफैबायना मानो फंबाय नोंबो हारसिंथारमोन नामा दानाथ' जिउआनो हारसिंसैना आंना जानांगौ नोंसिनि थाखायनो जाजोब्बाय आरोथ' जेराव निमाहा गैया ओइ फंबाय दानो निसाया नांखो ना माखोब्रा ओइ बिराद निसायानोथ' नांना दंना आंनाव एबार नोंसोरखौबो गासिखौबो निसा लागावजोबसै आङो ओइ मा बुंलाबायखोबा फंबाय फैबाय गोरलै गथ'आ दानो जायालै दानि गथ'फोर इसे इसेयावनो लोंसै फेलाबायनोसै नायब्रा जोंफोरखौनो जेसे लोङै निसाफ्रानो बारा नांनो हालायलाङा फंबाय दे जोंजों जमा लोंबावनो हागोनलै ओइ माथो देग' देग'ल' नायबाय थाखोब्रा सिन्था दाजा र' सफैगासिनो साना भाजायाबो सिन्थाखौथ' आं जायाखै र' दाथ' सिन्थाखौ नोंसोरसो खालामनांगौ जे नोंसोर आंजों फैफ्लांबायना एकदम थिग जायगायावनो फैदों ओमफ्रायो गोथैबारि गिनाङालै बारा ओइ नोंदिया दंब्रा ओमफ्राय नोंखौथ' गियाना आङो दे फंबाय गावहा एसे मदारथार खोमा होमबाबो जेबो नङा दे माबाफोर ब्रेकआप जादों नामा बेफोरबायदि जायगायाव फैदों जे हारसिं बेबो गोथैबारियाव नङा होमबा सोरजोंबा खारफालांबाय बेलेगजों थांबाय नङा अ बुजिबाय होमबालाय माने हाबा जाबाय आरोना दस्राजों एकदम नङा माथो अब्लालाय फंबाय बेथ' बे बुहुमावनो गैलाना मा होनखो बे बुहुमावनो गैला नुदों नै बेयाव बिनि गोथै सह'खौ बेयावहायनो सावदों दाबो हनै अरखियानो गोमोरजोबाखै मा बुंखोलै फंबाय बेहाय फैबाय मोजाङानो जाबाय एबारसो आंनि गोसोआ एसेबाबो सुग्लायसिगोन ना नाथाय मानो लोगो जे मोनसिगोन ना आंनि सनाया बेल' मानो थांनो बिनि दायनिगिरिफोराबो सासे सासे थांजोबनांगोन ना वान बाय वान हाबाब बुंखालाय माबाफोर दाय मावदों नामा नोङो फंबाय दुखुबाबो एसेग्राब माबा नाङाब्रा मिथिबाय गोसोखौ हमथा नोंनि दुखुखौ खोनानानै आंबोथ' गोसोआ बोरैबा दुखु मोनफालायलांबायना नाथाय बासिबावगोन जानो नोङो जायनो आंनि हाथरखिखौ परिसान खालामदों बिसोरखौ साफा साफा नायजोबगोन आं बुं नैबे सावगारि नुनाय सिख्लाखौ सिनायगौ ना दाउमिनासो माथो बेलाय मा आं सिनायालै सोर बेलाय दिनै बिनिनो बे जायगायाव बिनि डेड बडि सावदों डेड बडि सावदों नाथाय बे मारै जानो हाथावगौ मानोना दाउमिनाखौथ' जों होसोबाबो मोनाखै आरो दहायसो बेखौ नुदोंनो मोनसे जायगायाव हा जोंनि मानसिया दाउमिनाया बोरै थैनो हानांगौ जाखो माने बेखौ बोरै सावनो हानो मा बुंलाबायदों बे मानसियालाय नोंबो मालाय बहाबासिनो सोर नोंलाय सिनायाखै आंखौ सोर बे नोङो दंबा फेसा हाथावलाय मोखां नायनो नोंनिखौ सोरलै नोङो बुं नोंसोरखौ सोर फाथायो माने बुंदों हाथरखिखौ डिस्टार्ब खालाम सोर फाथाया नोंसोरखौ आं जेबो मोनथियालै भाइ सोर नोंलाय हा मानो नांगौ ओमफ्राय आंथ' सिनायाना बेखौ नों मिथिया आंनि हाथरखिखौ बिदि खालामना नोंसोर जेबो मिथिया मेहेरसो नामा बेलाय नों जेबो मिथिया मेहेर नों मेहेर बेनोथ' आंनि नामखौनो खिन्थायाखै दाबो होमबा बोरै मिथिखो आंनि नामखौ मेहेर होननानैलाय बोरै मिथिखो नों आंनि नामखौ सुन बे जुदि नों खिन्थायाना ओरैनोबाबोथ' नों बेयावनो थैखागोन आंनि हिनजावाबोथ' थैखाबाय नालाय ओरैनोबाबो नोंनि गेमा खोथाम आंनि हिनजावा मोनसे प्रमिस लादोंमोन आरोना रावखौबो आखाइ थिखानाङा होननानै दंना मा नाथ' आंनि हाथरखियानो दङ नाथ' बिनि प्रमिस दाथ' ओरैनोबाबो हाथरखियाथ' फैफिनखाला नालाय नोंसोरबो बेयाव थानो मोन्थाय गैला दसे जिरायलांदोंना एलिसा माबा गाबोनहाय माने आमाइमोनहा अमा सिथारगोन नालाय बेखायनो बेयावनो थांदों खोमा आया दसे जेबो नंला दे मिजिं आं थांनोसै ओइ बिदिलाय बोरै जानो दानो फैनानै दानो थाङो नामा आंलाय नोंखौसो दोनफैदों दा दसे ओरैनो दे मिजिं आं थांनोसै होनबा दे आरे दानो बोरै दसे जिरायदोंना आं साहा फुदुंहैनोसै नांथ'ला खोमा मिजिं आं माब्लाबा फैनानै लोंफैनोसै ना थै गावआलाय मालाथो जोंनाव साहा लोंलांफेरो दिनै नै गावहा मायबासो बुंलायबाय दाना माने आं नोंनो एसे मेगिबो बानायगौमोन ना न'आवबोथ' जेबो जाखायाखैना नोङो दहाय फुङाव लाबोनानै दोनखादोंमोन आङो बानायनोसै आं साहा लोंलांनोब्रा आयु मिजिं माने
आंखौ गाज्रि मोनबालाय? होमबा बाथ्राया बेसो। जेबो नङा दे इलिसा, आं दंना। माब्लाबा फैनोसै नामा मिजिं? है गावनाबाथाय बिदिनोसै आरो। नङा, माब्लाबा आं फैनानै नोंसिनाव ओंखाम जालांबावनोसै। बुंनायफोराथ' नंगौसोखा आरोना। नै कसमसे आं माब्लाबा फैथारगोनथ'। सयथिबो नै। दे होमबालाय थ'दो, लामासिम दोनलांसै आं। औ दे होमबालाय थुदो। नै दानाबा गावहा ओरैनोल' थांनाय जानोसै ना फैनानै। जेबो नङा मिजिं, आं बुंबायना, जेबो नङा, जेबो साननाङा दे। दे होमबालाय दा ओमफ्राय मोजां सालायलांदो, एसे मोजाङै नायनानै सालाय दे, बांद्राय स्पिडबो थांनाङा दे, मिन्थिबाय? औ जागोन दे। ओमफ्राय बाराबा आंनो दोनलांफिनसै नामाथाय? मा बुंलाबायखो नोंलाय? आं नोंखौ दोनफैबाय, नों आंखौ दोनलांफिनसै। औ दाथ' हरबो जाबाय नालाय एसे गिनायबो मोनोलां। दे आं दा न'आव सहैबानो फन हरगोन ना, मिन्थिबाय? होमबाबो लामाफ्राव मा जायो मा मायो जेबो फात्ता गैयाना, ओरैनो हाथरखिया गोमाबाय, दा जुदि नोंबो माबा मोनसे जायोबा बेस्रादाथ' बे बुहुमाव गैबावलासो बियो। ओइ मा सानबाय थाखो नोंलाय? आं थांसै। गिनायबो मोनलायलाङोलां इलिसा। जेबो गिनो नाङा दे, मिन्थिबाय? गिनांगौबो गैया, आं दा माबा मोनसे जायोबानो फन हरगोन ना। न'आव सहैबानो कल खालामगोन आङो। दे होमबा बाय, थाब थांदो, मोनाबाय ना। दे बाय। मोजां नायनानै सालायलै, मिन्थिबाय? औ दे जागोन, बाय। ओइ बोरैबा गोसोआव मारैबासो मोनलायलाङोलां, आंनि इलिसाया मोजां न'आव सहैदोंलै। आयाबो दाबो फैयासैलै। दिनैथ' हरै आखाइ थाखाय सिफायजोबगोन नोंखौ। बापरे मेहेरखौसो लोगो मोनबाय माथो। नोंखौथ' दाख्लै मिन्थिखाबाय आङो। बिदि नङालै मेहेर, आं जेबो मिन्थिया। माने नोंसोरनो बुथारदोंना आंनि हाथरखिखौ। आरे भाई, हाथरखिया थैयाखैनोब्ला? नोंसोरनि थाखाय जानो लोंनो उन्दुनो आंनि सुखु गोजोन गासैबो सेना लांजोब्बाय नोंसोर सैमाफोरनि थाखायनो। नाथाय दालाय बारग'गोन बहा? मेहेरजों आं मिन्थिबायना, नोंसोरखौबो साफा साफा बुथारफिनजोबगोन आङो। जेराव आंनि हाथरखि सनाया दंहैयोना, नोंसोरखौबो बै गोजौआव फाथायहरफिनगोन आङो। नोंसोरखौथ' सोर फाथाया, नङाबा नोंसोर आंनि हाथरखिखौ बिदि खालामगौमोन। दिनैथ' बेथा नोंनि नोमा नोमफा, बै भगबानाबो नोंखौ बासायनो हानाय नंला। बाबु, नोंनि हाथरखिना मा बेखौथ' आं मिन्थिलालै। दाथ' गिनाया आं नङा, नोंसो गिनो नांगोन। मानोना नोंखौबो आङो दायो बै गोजौआव नोंनि हाथरखिजों नोंखौबो फाथायहरनोसै बाबु। नों मिन्थियाखै सोरखौ आखाय होदों? फै बेटा, come on baby, hit me. साला हारामि। मेहेरजों बहा गनो नोंलाय? दिनै नोंखौबो बेयावनो सावगोन आङो। मोजां बुं, सोरनि आखाइ दं बेयाव? सोर बुथारा आंनि हाथरखिखौ? नोंथ' मिन्थिखागौ जानांगौ। नङाब्ला नोंसिनि गेंखौ फोजोबजोबगोन आं, मिन्थिबाय? आं जेबो मिन्थियालै मेहेर। बांद्राय गोबाव सम आं मिन्थिबाय? नोंनि जिउखौ फियारे दङबा बांद्राय आंनि माथाखौ नस्थ' खालामबाय थानांला। खिन्था सोरनि मुं, नङाबा नोंसोरनि मास्टार माइन्डआ सोर? आयौ नंमारगौलै फाग्ला मारबाय मानसिया। आं जेबो मिन्थियालै भाई, नोंनि हाथरखि नामा? आं जेबो मिन्थिया। आयौ बहा खारनो खार, नोंसोरखौथ' नागिरनानै दिहुनफिनगोन आं। नोंसोर जाखानांगौ आंनि हाथरखिखौ बुथारनाया। नोंसोरखौ होसोबाय थागोन आं बहा थाङो। नों थांब्लासो नोंनि लिडारखौबो मिन्थिगोन। उन ओइ खोनासं, जेब्लासिम नोंसोर थैयाना, आंनि हाथरखिनि आत्मायाबो सान्थि मोननाय नङा। नोंसोरनि लिडारखौ हमनो हाबासो आंनि सनाखौ बुथारनायनि बदलाया फुरा जागोन। मोखां थोखां गाज्रि खालामजोबदोंना, नोंनि मोखांखौबो नस्थ' खालामफिनजोबगोन आङो। नाम्बारखौनो बारे बारे थुबाबो जादिया। आंबो बे नाम्बार मोननायखिनिखौनो बावबाय आरो बिदिबाथ' न'नि गासैनिबो नाम्बारखौ लाजोबनाया बोरै जागोन फालाय? एसे सिगांनिफ्रायनो मबाइल दांनो मोनबायमोनबा आं हागौबो मोनदां ओमफ्रायो। गायरियाबोथ' न'आवसो थाबोबायना, आंथ' लानानै बेरायबाय थायाना बिखौबो। नङाब्लाथ' आइनि आफानि गासैनिबो नाम्बारखौनो लिरनानै लाखिजोबदोंमोन आङो। दहाय खेबनियाथ' सासे हारसानावसो नांबाय, मोनसेयाबो रं नाम्बारसो। आं आंनि हौवानि नाम्बारखौनो गोसोआव गैला आरो। आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वह नै अभी बेबो फनानो अफसो बुंबाय माथो। ओमफ्राय मिहिराबो आंखौ नागिरबा बोरै मोनबावगोन दिनै? आंथ' खुन बबेबा जायगायावसो फैबाय, दाथ' खबर हरनोबो हायासैना, बेबोथ' बोरै मिन्थिगोन? ओहो, वाननिफ्राय माबा मबाइल नाम्बारखौनो एकदमबारे 10थासिम थुबाय थानोसै आङो। माने उल्थां फाल्थां बिदिनो थुलाबाय थानोसै आङो। माब्लाबा समावथ' नांखाथारगोन बियो। हे आफायसोर, आंखौ नाम्बारखौल' गोसोखांहोथारदो ना, माबा मोनसे खालामथारदो। जेन मेहेरनि नाम्बारखौ गोसोआव दोङो, नाथाय बेबो दाइनथाल'।
मा जाखो नानि फना नांबाय ओहो फनानो नाम्बारानो रं नाम्बारसो जाबाय थायो हरबाबो आयै हा बोरैबाफोर राइट नाम्बारावनो नांफ्रांबाबो जागौमोन लायो दे नानि माबा ओंखामखौ जानानै लाफैग्रोदो एसे दे माबा मोनसे जासिगोन बियो दा सिमांफोरावबो एसे नुनो हानाय नाम्बारफोरखौ गोसोआव फैनो हानाय बिदिनो जाथारथोंसै मादै एसे फन नाम्बारखौनो सानै सानै उन्दुनोसां अब्लाना एसे फैनोबो हानाय जारलासोहाय जेरैबो ओजों नों थांबोलाबो गुन्दाफोरा होसोयो आरो दा फन हरनोबो नै नाम्बारखौनो एसे गोसोआव फैयासैबा दे माबा मोनसे जासिगोन बियो सिन्था दाजासै नै आबौमोनहाय आंहाथ' दिनै थांसैहाय औ हानोमबै नालायबा दिनै थांसै आरो दाथ' उफाय गैया आबौ हजों न'आवबो रावबो गैया हो नोंबो देराखै नङाबालाय आंनाव आलासि जानो थांनो हागौमोन औ थांगोन आबौ थांगोन नोंबो थांगोन आरो आयै हा आबै नालेंखरनो हगारहरनो बाखोना माखासे बेलाय आबामोनथाय मोनोबालाय लांफाबावगौसोमोन आंलाय मोनो नों आबामोनथायखौ बा सोराङा जेरावबो हगारहरथारा मोनथायखौ आयै अफिस थांनाय मानि मावबेबा मोनसे जायगायाव थाङोब्लाबो लांफायो आं गैयाब्ला जावैसोआलाय गिहाबथारगोन ना माखासे दाथ' बुंनो मालाय सोरखौ आयै आंनिनोथ' बिनानावा बेफोरबायदि खालामदोंना बेखायनोथ' गाज्रिबाबो मोजांब्लाबो जेबो बुङासै आङो बारा बेथ' बे आइ हामसायो आरो न'खरावबो जेबायदि सोलिबाय नोंसिना दायो न'खरनि बाथ्राखौथ' मा बुंबावनो हायो माबा खालि बेबायदि मानसि थैनायल'सै मानोबा बिदि जाखो जोंहा न'खराव नै दाख्लैसो बावैसो बारा गोबावानो जायाखै बेवाइफोरनि बेफोरबायदि जाथाय जानानै थांनाया आरो दायो नै हाथरखि बिहामजोआ बेफोरबायदि जाबाय माथो होनबावनोहाय मानसिनि जिउखौबो मालाय जानो होननानैथ' जाया नङाना बेफोरलाय आरो खाफालाव लिरनानै हरखानायखौनो होननांसिगोन होमबाबोलै आयै आं माने बेफोरखौ सिमांना मोगथांसो मोनलायलांबाय फोथायनोनो बिराद गोब्राब मोनदों आङो मैयानिफ्रायनो आबा मेहेराबो गैया बहा थांखो गथ'आ आंथ' आरो मा होनबावना बुजायबावगोन बेखौ दाथ' सम नांसिगोन आइ गावखौनो गाव बियो जोथोन लाखिफिननो गावनि गोसोखौ हमथानांगोन आबौ मेहेराबो अब्लाबो जोंनो नायनांगोन आयै गथ'खौ एकदम थानो हानाय नङा बियो आयै आयै आंनि आबा सनाखौनो आलाय सिलाय नायनो बावलायलांबाय आंहा नै उफाय गैया आबासोना हो बिदिनो थाथ'लाबायदो नोङो दालाय माथो खालामबावनो आबा बिनि आबै दंखायोहाय आबो सिन्था नङा सेंग्रा देरखाबायलै आंनि आबायाबो आंनि आबा मोनथाय दे थाथ' दे मा खालामबावनांगौ जाखो नोंथ' मानो बेफोरबायदि आबा मेहेरनि खुसिखौ सेना लांखो इसोर नांगौथे आंखौनो अ आंखौ नङालै नांगौथे बे गाज्रि फापि मानसिफोरखौनो लांमोन इसोर जमदाजा आयौ मानो बेफोरबायदि मेगन खानानै जाखो होमबा नोंसोरो दा मानसि जोबनानै थांनायखौ बहानिफ्राय लाबोफिनगोन आरो जाय बेफोरबायदि खालामदों बेखौ साजा होबालाय मा आंनि गोमानाय बिहामजोना हाथरखिनानिखौथ' मोनफिननाय नंलाना हाबाब गसाइ मानो बिदि खालामनांगौ जाखो बर'फोरा बिदि सालाजोबथारबायलै आंखौ मा खालामबावनांगौ जाखो मा खालामनो आबा मेहेरनि दुखुखौनो नायनो हालालै आङो बेसेबांबा दुखु मोनदों आबा मेहेरखौथ' आरो माबोरै बुजायबावगोन आङो गोदो गोदाय माने सोरां गोमानाय टाइमावबो आङो बेसेबा दुखु मोनदोंमोन दाथ' बिहामजोआ थैनानै थांबाय अब्ला हे गसाइ मानो बेफोरबायदि खालामखो नोङो गाज्रि मानसिखौ मानो नुवा ओमफ्राय आंखौबो बाद दोनथ' इसोर आंखौबो दानो लांथ'नाङा मानोना आंहाबो दायो आबा मोनथायनि बिहामजो लायनांगौ आबा साननि बिहामजो लायनांगौ आबा मेहेरनिखौथ' लायना होफैखाबायमोन र' दा ह बेफोरबायदिसो खालामबाय नोङो बारा बेफोरबायदि मायाबो गेलेनो नाङा ना आफायसोर बिनि नामखौबो एकदम लानो बासायो आङो थेवबो खुगायाव फैफ्राङो नै आबो सोरि मा जालायखो माया माबाफोर आलथुब फालथुब रायलायनांगौ दङबा आं जेबो खोनासङा जेरै मा बुंदों नों बेफोरखौ आंथ' आंनि फिसालाखौ नायनोनो हाला जेरै एसेबां दुखु अ बिनानाव माया मा जाबावगोन दिनै जोंनि बिहामजोआ जोंखौ बेफोरबायदि नागारनानै थांबाय बिहामजो नों मानो बेबायदि जोंखौ नागारनानै थांखो हाय हाय बिहामजो माबा माया औ जेरै आब' नै बिनानाव दुखुनि समावलाय आरो माथो सुथुरबावनो जायखिया माबानो औ मारै आब' बाथ्राया जाहैबाय मा बेफोरबायदि बुथारजानाय सम जायियावनो थैनाय बा सोरजोंबा बेफोरबायदि खालामजानाय आरोना बेफोरोना एकदम बिसोरनि आत्माया बारा सान्थि मोनानो मा जाखो माया बेफोरखौ मा होनदों जेरै
माया दाथ' आरो जोंनि बिहामजोआबो बुथारजानायानो जाबाय नालाय बेफोरबायदि जेबो जायालै सिरि जायोबो माया खायसे आदमियाथ' गावनि दायनिगिरिखौथ' बोरै नागारनो माया बेफोरबायदि जेबो जानाय नङालै मानोना हाथरखियाथ' थैयाखैनो ना फैयालै जोंना बिहामजोआ बिदि जेबो जेरै मिथिबाय नाथाय नों एसे कनफिडेन्टै बोरै बुंनो हाखो बिनि बेफोरबायदि महर खालामनायाव बिनि आत्मायाथ' गोबां दुखु मोनदों जानांगौ मोनाखै दे जेरै नों बोरै मिथिखो औ आब' नोंनायालाय नंगौ बेखायनो माया बै मानसियाबो ना खालामग्राया बुथारग्राया बेबो बेबायदिनो थैफिननांगौ नै गावनाबो गावसो माबा थांमा थांनो दायनिगिरि थांमा थांनो गावहासो बोरैबा नांदों नामा नङा जेरै जायखिजाया मोनगोन बियो साजा हुदा आब' सालिनिनोसै हुदो मालाय बिनानाव आगामिखौ बुजायफिननोसै ने जेरै माबा मोनसे जासिगोन बियो ओइ अबाव दं नोंसोरलाय बेहाय दङलै ओमफ्रायथ' मेहेरखौ लोगो मोनदोंमोनलां मा होनखो मेहेरखौ लोगो मोनदों लोगो मोननायाथ' थिगानो आंखौसो अबस्थाखौ एसे गाज्रि खालामना हरबायना बियो थारमाने मेहेरजों बुजाखोसो ना माखोसो नोंलाय भाइ मानसिया एसे जुदामोनलै बियो फाग्ला मारसो दे सिन्था खालामनाङा माबा मोनसे जासिगोन बियो नों फैदोल'लाय ओमफ्राय जायगायालाय माथोमोन सनापुरि ओइ दाउमैनासैना दोनथ'दोलै जायखिजाया आं थांगासिनो र' माबा मोनसे जासिगोन बियो दाउमैनायाबो ओइ फाग्ला मानसि जानाय नङालै थांनांगोनलै आंबो नोंसोर जेराव बेयावनो थांखागोन आङो मागोना नोंखौ ओरैनो हगारदों आङो न' गेमनि मास्टारा नों नङा नोंसोरनिनो आखाइ दंखाथारो बेयाव नोंसोरखौथ' बेबायदिनो हमजोबगोन आं सासे सासे वान बाय वान नोंसोरनि दारैनो सहैगोन आंबो बैनिसिम सोर खन्था दाउमैना बेलाय नोंसोरनि दाउमैनाखौथ' आंनो नागारालै जोबनानै लागोन आं दाउमैना नामा सनाफुरि होनदों नामा दाथ' आंनि हाथरखियानो गैलाबा जेसेनो न'आव थायो नोंखौसो गोसोखांबाय थाखायोलै सनालै काश गिबिफोर गासिबो सिमां गोजा मोनबा नों थैयाबो मोनबासोमोन ना मानो बिदि थैनांगौ जाखो दिनै अके लोगोफोर दिनै भिडिअ एसेनोसै ओमफ्राय लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों ओमफ्रायथ' मैयाथ' फैनो हायासैना आङो सोर मिस खालामखो दे आंखौ जियानो जा माने मैयाहाय एसे सम मोनाखैमोन नालाय बेखायनो होनो हायासै दे ओमफ्राय नै दिनै गुरब्ला नुजाफैलायबाय आरोना मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो नायसाबदो लोगोफोर दे अब्ला लोगोफोर गाबोन फैनोसैलाय दिनै थांथ'नोसै आंहा बाय गुड नाइट बयनिसिमबो थेंक इउ ओमफ्राय लाभ इउ आंनि नायगिरि सनामोन मैयाबो भिडिअखौ नेबाय थादों होननानै कमेन्ट फैदोंमोन आरोना सरि माने मैया हायासै आरोना लाबोनो गाज्रि मोननांला